মূৰ্খ অধ্যক্ষ অসমৰ এই মূৰ্খ অধ্যক্ষই কৈছে যে আপোনালোকে যদি কাৰেণ্টৰ বিল দিব নোৱাৰে আপোনালোকে গছৰ তলত বহিব লাগে। আপুনি ক'ত বহি আছে মূৰ্খ? खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली मोजां भिडिअ बा बेफोरबायदि इम्पर्टेन्ट नङा जाय हक बाथ्राया जोंनि बिश्वजित दैमारि आसामनि मिनिस्टार स्पिकार बिथाङा मा बाथ्रा बुंदों गोलोमनायावथ' बयहाबो गरम बोथोरावथ' माने एसि थानायासो एसि सालायबाय बिनि बाथ्राखौ माने सासे लावखाराबो बेफोरबायदि बाथ्राखौ बुङा। बिथाङा बिराद गिदिर गोरों गोरा मानसि गाज्रि नङा बिथाङा गोरोंबो। बिथाङा मा बुंगोरबाय जायहा गरमाव थानो हाया दंफां सिङाव थानाया मोजां। बयनिख्रुइबो सिगां बिथां बिश्वजित दैमारिया ओंखारनानै दुब्लिनि दंफां बागानाव दंफाङाव जिरायना थाहैनानै बार लानाया साबसिन जागोन। गुवाहाटि टाउनाव जेरैबायदि गुदुं बिथांनि न' खाथियावथ' आरो दंफां बारिबो गैबावा। बिथाङानो सिगां थाग्रोनाया मोजां न'खरनि फेमिलिफोरखौ लानानै। दाथ' आरो गायनाय फुनायबो एसे जाहांबायबो गायनायनि बा हालौनाय मानाय मोजां आइडियाबो मोनगोन बा नोंथाङा बे जेब्ला एसेम्बलि सफैगोन अब्लानि समाव मा खोथा बुंनांगोन बिनि आइडियाबो एसे फैगोन। थ' बिनि एगेन्स्टआव जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ नोंथांमोना एसे खोनासंहोबावग्रोनि बिनि उनावहाय आङो कयेकटा बाथ्राखौ बुंगोन। এই উন্নয়নৰ কাম হৈছে না নাই ঘৰৰ নিচিনা দৌৰি তেখেতসকলে সমষ্টিয়ে কাম কৰাৰ দায়িত্বটো তেখেতসকলৰ। কিন্তু আজি তাৰিখত তেওঁলোকে এচি ৰুমত বহি আছে আৰু এচি ৰুমত বহি ৰাইজক মাধৱ মাৰ দি আজি মানে বিদ্যুতৰ বিল বঢ়াই আছে। আৰু এজন অধ্যক্ষ যিজন অধ্যক্ষ মূৰ্খ অধ্যক্ষ অসমৰ এই মূৰ্খ অধ্যক্ষই কৈছে যে আপোনালোকে যদি কাৰেণ্টৰ বিল দিব নোৱাৰে আপোনালোকে গছৰ তলত বহিব লাগে। আপুনি ক'ত বহি আছে মূৰ্খ? আপনি গছৰ তলত বহক। আপোনাক কোনে বনাইছে? আমি ভোটাৰসকলে বনাইছো। আপুনিও এজন মেম্বাৰ হয় 5 বছৰৰ কাৰণে। ইয়াৰ কাৰণে আপোনাক আমি কৈছোঁ আপুনি সংকিত হৈ ৰাইজৰ মৰ্যাদা হিচাপত কথা কওক। আপুনি মাত্ৰ নেতা হ'লে নহ'ব। আপোনাক আমি বনাইছোঁ ভোটাৰসকলে বনাইছোঁ। ইয়াৰ কাৰণে ভোটাৰসকলৰ মানুহ হিচাপে সন্মান কৰি তেওঁলোকক কথা ক'ব লাগে। এইখিনি উনিকে দিছোঁ। যদি তেখেতৰ কথা কোৱাৰ লিমিট নাই তেখেতৰ যদি ৰাস্তা নাই তেতিয়াহ'লে আমাৰ লগত আহক আমি ধুনীয়াকৈ তেওঁলোকক শিকাম ৰাজনীতি কি বস্তু। তেওঁলোকে শিকিবলৈ বহুত বাকী আছে। মাত্ৰ তেওঁলোকে ৰাইজক প্ৰলোভন দি আজি ভাৰতবৰ্ষ স্বাধীন হোৱা ৭৬ বছৰ হৈ গ'ল আৰু ৭৬ বছৰেদি মাত্ৰ ভোটাৰসকলক গোলাম বনাই আহিছে। এই গোলাম সৃষ্টিটো এই গোলাম ব্যৱস্থাটো আমি ধ্বংস কৰাৰ কাৰণে बिराद इन्टारेस्टिं जादों। माने बिथांखौ जेरैबायदि बाथ्रा बुंदों मूर्ख होननानै बुंदों। जों जुदि बिखौ बिथां स्पिकार आसामनि बिथांखौ जुदि जों मूर्ख होनना बुङोबा जों मालाबानो मानहानि केस बा माबा मोनसे केस जासिगौमोन बा जों जेलाव थांनांसिगौमोन। दिनै आसामिसफोरखौ होनो हादोंना बिथां बिश्वजित दैमारिया। आरो बिश्वजित दैमारिनि जाखिनि बाथ्रा बुंनाय कारेन्ट बिलखौ जुदि होनो हायाबा दंफां सायख्लुमाव जिरायना थाहैनाया बिराद गिदिर भुल। बिथांमोना बिजेपि सरकारा मा बुंदोंमोन रायजो राजानि सिगाङाव जेब्ला नरेन्द्र मदिया फैजेनदोंमोन आसामाव जेब्ला सरकार गैयामोन अब्ला समाव कंग्रेस पार्टी दंमोन। बे समाव मा बुंदों 16 मे ना मा बेफोरबायदि आरोखि। जाय हक आं डेटखौ बावबाय दे क्षमा खालाम। बावहाय नरेन्द्र मदिया बुंदोंमोन जे बांलादेशि जेसेबां दङ अब्लानो बिथांमोना थफ्ला जुदा खारनांगोन। पलिटिशियान जायखौ बुंदों ना पलिटिशियानफोरा ओरैबायदि एक्चुअलि मूर्खमार पलिटिशियानफोरा मूर्खमार माने जाय बिथाङा बुंदों एसामिसा दिनै बै बिश्वजित दैमारि बिथां बुंनाय बाया खोथाया जायाखै आंनि हिसाबाव। माब्रै बिथाङा दिनै कारेन्ट बिल जोंनि थाखाय कारेन्ट बिला बेसेबांबा गिदिर 100 थाखाब्लाबो जोंनि थाखाय बेसेबांबा गिदिर जानानै दं। दिनै बिनि गेजेरावबो आरो मा खोथा बुंनानै होदों कारेन्ट बिला बारायगासिनो दं दावखोगासिनो दं। माब्रैहाय दिनै बिनि गेजेराव नोंथाङा दिनै एसियाव नंगौ बिथांनि बुंनाया थारानो। दिनै नोंथांमोना दिनै एसियाव थानानैसो गोबां खोथा बुंबाय। जायहा दिनै कारेन्ट बिल होनो हाया बिथाङा दंफां सिङाव जिरायमारनांगौ। नोंथाङाबो सेम गोदो बै समावहाय माय जिरायदोंमोन दंफां सायख्लुम दुब्लिनि दंफां बेफोरबायदियाव जिरायना फैदोंमोन। नोंथांनि सेक्रिफाइस खालामनाय जोंबो मोनथिगौ गोसोआव दं। थेवबो नोंथांखौ जों दिनै पलिटिक्सनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेफोरखौ नुनानै जोङो बुंनो गोनां जादों। थ' लोगोफोर बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय नोंथांमोना खोनाजोबबोबाय आरो गोसोआव थाबोबायबो जानांगौ। थ' आङो दिनै बेखिनियाव बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय। जय बर' हारि।